जिरायनाय समखौ बाहायनाय राहा। सुबुंनि जिउआ खामानि मावनायजोंब्लाबो जोबरोङै खामानि आरो खस्थ'आ जिउखौ मेंग्लिनाय आरो बाग्लिनाय खालामनानै होयो। बेखायनो सुबुङा सानफ्रोमबो हाबा मावखांनायनि उनावनो गोदानै गोहो मोनफिननो थाखाय जिरायो। एसे गोबाव हाबा मावखांनायनि उनाव जिरायनो थाखाय थोजासे सम मोनो। बे समखौनो जिरायनाय होननानै बुंनाय जायो। जिरायनाया जिउनि गोहो मोनफिननायनि गुदि। हालुवाफोरनि थाखाय खोथिया खुबैनाय आरो गायनायनिफ्राय फसल दैखांनायनि सिगांसिमहालागै आरो फसल दैखांनायनि उननिफ्राय हा एवफिननाय समहालागै बेसेबांबा जिरायनानै थानाय सम। बे जिरायनाय समाव गोबां हालुवायानो खाथि खामिजों आइजें आइला बानायनानै उफ्रा रां आरजिनायनि राहा खालामनानै न'खरनि राङारि बिथिंखौ राफोद खालामनो राहा खालामो। गोबां फरायसा फरायसुलियानो बे गोलाव जिरोन समफोराव खुरमा बाहागिफोरनि न'आव थांलायनानै गावसिनि अनलायनाय मोजां मोननायखौ गोरा खालामहैयो। गोबाङानो गोजान गोजान दावबायनो थांनानै गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोरजों सिनायथि जालायनानै गोसोनि साननायफोरखौ सोलायलायनायनि गेजेरजों माहारियारि हारिमुवारि बायदि आयदानि गियान आरजिनानै गावनि गियाननि बाख्रिखौ धोनि खालामो। जोंनि खोथायावनो बुंखायो, गुबुन गुबुन हादराव जायगा दावबायहैनायाबो सोलोंथाइ लानायनि मोनसे गोरलै राहा। गोबाङानो गाव गावनि जिउनां हाबायाव नांथाबनानै फारसेथिं गियान बांहोयो आरो गुबुन फारसेथिं गोसोआरि गोजोनथिखौ मोनो। गोबाङानो गेलेनो हुदा खालामो आरो बेफोराव आखा फाखा जानो नाजायो। गुबुन थाखोसे फरायसा फरायसुलिफोरा माहारियारि जौगानायाव मदद होनो सानो। बे गासैबो हाबानि गेजेरजोंनो फरायसा फरायसुलिफोरा गावनि इयुननि जिउखौ गाहाम खालामनानै लानो नाजानाया रोखायै बेरखाङो। मावनाय गैयै जिउआ दैखांनो हायै फेलें जिउ। बेबायदि जिउआव जाफुंनो हानायनि जेबो सिनायथि गैया। थांनाय साननि एबा दानि फरायसाया फैगौ साननि बेंगिरि, मावगिरि, फोरोंगिरि, खन्थाइ थुनलाइगिरि, माहारियारि हाग्रा, हादर सिबिग्रा, जोनथोर सालायग्रा, हालुवा गासैबो। इयुननि सुखु गोजोनजों आबुं देरगा समायना जिउ खांनो थाम थिम खालामनायानो फरायसा जिउ। फरायसा फरायसुलिफोराबो माहारिनि सासे सोद्रोमा। बेनिखायनो सोलोंथाइ फोजोबखांनायनि उनाव माहारिनि सासे हिसाबै माहारिनि गोग्लैनानै थालांनाय सुबुंफोरनि गाहाम खालामनो सोलोंनायखौ फरायसा समावनो लानो नांगौ। फैलाव सुबुं माहारियाव हाबनानै माहारिनि नेम खान्थि, साननाय हनाय, हारिमु बायदिनि सुलु लानानै बेखौ हाबायाव बाहायनो थियारि खालामनो बेनो सुजुग। समनि खाबुखौ लानो हानाय, समनि थिरखौ हगारनो रोंनाया जाफुंनायनि गुदि। खाबुखौ सानखानानै लानो नांगौ। फारियै आरो जाफुंनाय बादि हाबा मावफुंनायनि हानायनि गुदियावनो दङ गोग्गो बिथांखि। बेनिखायनो हाबायाव दावगानायनि सिगां साननो नांगौ। जों एसेनोसै, गोजोन्थों।